सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै बे मोजां सम आरो मोजां खाबुनि थाखाय। बेजों लोगोसे ख्रिस्ट'नि थैजों बायजानाय आंनि बिमा बिफा बिदा फंबाय साफ्रोमखौबो आंनि बे इउटुब चेनेलाव बरायनानै लायो। आङो मोनसे गुसुं टेस्टिमनिखौ लानानै नोंथांमोनखौ थुलुंगानो गोसो जादों। बिनि सिगां आं मोनसे इसोरनि रावखौ फरायगोन। गितफोरनि बिलाइ 111 नम्बर सारिफटनाव बेबादि लिरनाय दङ। बियो गावनि आसरित हाबा मावनायफोरखौ गोसोखांहोबाय। फोरबुआ माया आरो अनखांनाय गोनां। इसोरा बे राव फरायनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर आशीर्बाद लाबोथों। इसोरनि रावनि गेजेरजों जों खोनाबाय इसोरा माया आरो अनखांनाय गोनां। जेब्ला जोङो गुरै गोसोजों इसोरनि खाथियाव फैगोन, जोंनि गासै दुखुमानिखौ जों बिनि सायाव गारगोन, बियो जोंखौ दिनै अनखांगोन। आरो इसोरा नोंनि जिबनखौ, नोंनि न'खरखौ अनखांनो बियो गोबां